खुलुमबाय दिनै मोनाबिलिनि खौराङाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। गिबि खौराङाव दङ आथिखालाव गुबुन जौगालु हारिफोर बायदि बर'फोराबो गोबां बिथिङाव जौगानाय लाबोनो हादों। सोलोंथाइ बिथिं, गेलेनाय बिथिं, मोसानाय बादायलायनाय बायदि बायदि बिथिंफोराव जौगानाय लाबोनो हादों। बेबादिनो माखासे बिथिंफोराव बाहागो लानानै खायसे बर' लाइमोनफ्रा न'खरनि, हारिनि, ओनसोलनि आरो मुं लाखिहोनायजों लोगोसेनो हादोरनि थाखायबो गोग्गानाय लाबोनो हादों। बेबादिनो बर'नि जाखांफुनाय मडेलार दीप्ति बसुमतारिया चाइनायाव खुंजानाय मिस फ्रेन्डशिप इन्टारनेशनेल 2020 बड'लेण्डनिफ्राय भारतनि जानानै बाहागो लानो खाबु मोनदों। आसा खालामो दीप्ति बसुमतारिया जाहाथे फाइनाल राउन्डसिम सहैनो हानानै देरहासार जानानै हारिनि, बिमा बिफानि आरो हादोरनि जाहाथे मुं लाखिनो हायो। नैथि खौराङाव दङ मोनसे दुखुनांथाव जाथाय। प्रमद बर'नि सोरखार थानाय समाव क'क्राझारनि कारिगावनि गेट बानायनाय प्लेटखौ बोखारनानै गालांदों दुथां सुबुंफोरा। बेखौ लानानै समाजारि बिजोङाव गोबां सावरायजानायखौ नुनो मोन्दों, जायखौ लानानै बिटिसिआव मानगोनां हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ सोरखारनि हेंथायैबो माखासे बेरेखा दोलोनि ससियेल मिडिया सालायगिरिफ्रा बायदि बायदि रावजों अजद दिखांदों। थांनाय साननैसो सिगाङाव सालाकाटियाव आईईडी बमा बेरफ्रुनायखौबो लानानै बिपिएफ सोरखार फैनायनि उनावनो बेबादि जाथाय जादों होननानै इउटुबार प्रकाश नार्जारिया बुंदोंमोन, जेराव बिथाङा बुंदोंमोन प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएलनि सोरखार समाव बेबादि जायाखैमोन, नाथाय दा हाग्रामा महिलारिनि सोरखार फैनाय लोगो लोगो बेफोर जाथाया जादों होनना भिडिअनि गेजेरजों बुंदोंमोन प्रकाश नार्जारिया। आरोबाव फिन बिथाङानो कारिगावनि गेटनि प्लेटखौ सोरबा दुथां सुबुङा बोखारना गालांनायखौ लानानै सिदायैनो हाग्रामा महिलारिनि सोरखार बिपिएफ दोलोखौ मख'नानै अजद दिखांदों। लोगोसे हाग्रामानि दैदेननाय बिपिएफ सोरखारा जाय बेबादि बोख्लायनानै गालांदों, दुथांफोरखौ हमनानै साजा होनांगौ, लोगोसे प्लेटखौ मोजाङै बानायफिननांगौ होनना बावैसो सिगां भिडिअनि गेजेरजों बुंदों। थारैनो नोंथांमोना बे बेलायाव सोरखारनि हेंथा बुंनांगौ होनना सानोना? जेखि सोरखार फैयाथों मानो, जेखि सोरखार जायाथों मानो, जाथायनि दायनिगिरिया सोरबा इउपिपिएल सोरबा बिपिएफनिबो जानो हागौ। बेयाव सिदायैनो बबेबा मोनसे पार्टिखौ दाय होनो हाया। बुंनो थाङोब्ला बे जाथाया दुखुनांथाव जादों। समाजनि गेजेराव, हारिनि गेजेराव जाहाथे थाबैनो साजा होनो हायो दायनिगिरिखौ, बेखौ बयबो लुबैयो। नाथाय बेयाव सोरबा दुथां सुबुंफोरा बर'जों बर' दावराव सोमजिहोनो थाखायसो खालामदों जानांगौ। बे मोनसे गेदेर सोंलु जानानै फैदों, जेराव सोरबा दुथां सुबुङा बर'बो जानो हागौ, गुबुन हारिनिबो जानो हागौ। थामथि खौराङाव दङ रायजोआव गोबां जायगायावनो माखासे समफोराव आयेन बेरेखा फालांगि खालामग्रा, जौनि फालांगि, ड्राग्स फालांगि बायदि बायदि फालांगि खालामग्रा सुबुंफोरखौ आयेन बादियै साजा होबोदों आरो हमनानै जेलाव दैथायहरनाय जादों। बेबादिनो बशिष्ट पुलिस थानानि इजिपिडिनि मोनसे हान्जाया आयेन बेरेखा जुवा गेलेनाय हाबाफारिखौ जान्दिमुन्दा हमनो हादों, जेराव सासे सुबुंखौ खानाय जादों आरो जुवा गेलेनाय मुवाफोरखौबो जब्द खालामनो हादों होनना सिनायथि मोन्दों। पुलिसनि आखायाव गोग्लैनाय एबा हमजानाय सुबुङा लालमाटिनि गबिन्द बर', जाय 27 बोसोर बैसोनि होनना सिनायथि मोन्दों, जायनिफ्राय माखासे जब्द खालामनाय बेसादफोर, डाइसनि बाक्सु आरो 120 रां बोखांनो हादों। भारत हादोरनि क्रिकेट टीमा निउजिलेन्डखौ फेजेननो हानानै आईसीसी वमेन्स क्रिकेट वर्ल्ड काप 2025 नि सेमिफाइनालाव जायगा मोननो हादों। अखाया मेचखौ गोहोम खोख्लैदोंमोनब्लाबो भारतनि गोहोम गोनां बेटिं दिन्थिफुंनाया डीएलएस आदबखौ बाहायनानै 56 राननि देरहानायजों मोन 6 अनजिमा मोननो हादोंमोन। बिथांमोननि नाजानायनि गेजेरावबो निउजिलेन्डनि टुर्नामेन्टनि दावबायनाया जोबदोंमोन। मख'नो गोनांदि मन्दानाया 109 रानजों गावनि गिबि बुहुम काप 100 गेलेदोंमोन, जेराव राहुलआ 122 रानजों गावनि गिबि टुर्नामेन्टनि 100 गेलेदोंमोन। जेमिमा रड्रिग्सआ 76 रान, भारतखौ 45 अभाराव 340 आरो 9 अभारसिम सहैनो हादोंमोन, जायखौ उनाव 44 अभाराव 325 राननि थांखियाव गोरोबहोयो। बे थांखिखौ होसोनानै निउजिलेन्डआ जुजिनो गोनां जायो आरो ब्रुक हलिडेआ 81 रान आरो इज्जी गेसआ 65 रानआव आउट जायो। रेनुका सिंह ठाकुरआ 25 आरो क्रान्ति गौड़आ 48 नि दैदेननायाव भारतनि बलारफोरा दिदोमै नारसिनबाय थादोंमोन आरो जोबनायाव भारतनि थाखाय देरहासारनो हादोंमोन। बे देरहासारनाया भारतनि थामथि देरहासारनायमोन होनना मिथि मोन्दों आरो आईसीसी वमेन्स क्रिकेट वर्ल्ड काप 2025 नि सेमिफाइनालाव जायगा मोननो हादों। बुधबारनि मोनायाव सासे 19 बोसोर बैसोनि लाइमोना नाहर लगननि साखाथियाव गंसे अरायथा नङै न'आव फासि लानानै गावखौनो फोथैना लादों। गामसु इयाकार मुंनि लाइमोनखौ थांनाय जुन दानाव इटानगर पुलिसा थगायनायनि केसाव खादोंमोन। बै समाव इटानगरनि जिल्ला बेंगिरि आईएएस अफिसार लाल पाटमार बिथाङा गुबुन गुबुन जायगायाव सिग्रोमनानै मेजिस्ट्रेट महरै सिनायथि होबोनाय
लाइमोननि गेजेरजों 7 लाखनिबो बांसिन नोगोद रां बुथुमदोंमोन। सेंग्राफोरा संदाननायाव पुलिसखौ हेफाजाब होनो थाखाय मेजिस्ट्रेटनि मुंसाइ होनाय मावख'आरि लाइजामबो लानानै थांदोंमोन। जामिनाव उदां जानायनि उनाव बे लाइमोना बुधबारखालि गावखौ फोथैनानै लानायनि सिगां गोबां सुइसाइड नट लिरनानै गालांदोंमोन, जेराव बिथाङा बुंदोंमोन दि ISS अफिसार लाल' पादमार आरो गामियारि खामानि बिफाननि मावफुं इन्जिनियार लिकुवां लवांगनि थाखाय गावखौ फोजोबनानै लानो थाखाय थांखि लादोंमोन। सानैबो सुबुंखौ याकारा रांखावरियारि थगायनाय आरो आथोनारि गाग्लोबनायनि अजद होदोंमोन। याकारनि नखरा बे जाथायनि सायाव निरजुलि पुलिस थानायाव अजद होदों। बे जाथायनि खौरां फोसावनायनि उनाव बै सानखालिनो एक्जिकिउटिभ इन्जिनियार लिकुवां लवांआ तिराप जिल्लानि कुनसादआव थानाय गावनि न'आव गावनो गुलि गावनानै गावखौनो फोथैनानै लादों होनना मिथिमोननाय जादों। रुंसारि जुबिन गार्गखौ न्याय होनो दाबि खालामनानै बृहस्पतिबारनि बेलासियाव रेबती महन बर ठाकुर फाउन्डेसनआ कामपुर दालं तिनियाली, कामपुर बाजार, तेतेलीसेरा, काटियाताली आरो बामुनियाव जास्टिस मार्च हाबाफारि खुंफुंदों। गासै हाबाफारिफोराव 100निबो बांसिन सुबुंफ्रा जुबिन गार्गखौ गोथौयै मान बावदोंमोन। बे फुट मार्च हाबाफारियाव मुंदांखा सुबुं आरो देंखोगिरि राजा बरुवायाबो सासे मानगोनां आलासि महरै बाहागो लानानै जुबिन गार्गजों लोगोसे गावनि सोमोन्दोनि महरै माखासे बाथ्राखौ फोरमायो। जुबिन गार्गनि थैनायनि थाखाय न्याय दाबि खालामो। रेबती महन फाउन्डेसननि सामलायगिरि बिभूति भूषण बर ठाकुर बिथाङा जुबिन गार्गखौ न्याय होनायनि लामाखौ गोसोजों मावफुंलांनो थाखाय रायजो राजाफोरखौ खावलायदों। बिथाङा आरोबाव बुंबावदों दि जों सांग्रां जानांगौ जाहाथे सोरखारा बिजिरसालियाव अजद होनाय आरो फोरमानफोर आरो लोगोसे गुबुन गोनां रेकर्डफोरखौ मोजाङै सुस्रांनो हायो। मैयानि बे हाबाफारियाव गोबां महरगिरिफ्रा जुबिन गार्गनि टाइमलेस मेथाइफोरखौ दिन्थिफुंदोंमोन। दिनै बिहालीनि रंगसाली सनारि गामिनि फुख्रियाव 16 साननि उन्दै गथ'सानि गोथै सह'खौ मोननो हादों, जायनि जाहोनाव ओनसोलाव दावराव-दावसि सोमजिदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बृहस्पतिबारनि बेलासियाव बिफा एल'बिन्स मुन्डाया गलायाव थांनायनि उनावनो बिमा सुनिता मुन्डाया गथ'खौ उन्दुना दोनदोंमोन एबा उन्दुहोनानै गालांदोंमोन आरो बाहेरायाव थांदोंमोन। बेनि उनाव गथ'आ गोमानानै दंमोन। नखरनि सुबुंफोरा गथ'खौ गोबां नागिरदोंमोनब्लाबो मोननो हायाखैमोन आरो बिहाली पुलिसनो खौरां हरो। पुलिसआ जाथाय जायगायाव फैनानै नायबिजिरो, नाथाय गथ'खौ नागिरना मोननो हायाखैमोन। दिनै बिफा अल्बिन्स मुन्डाया जोनोम जागोदान गथ'खौ न'नि खाथिनि फुख्रियाव गोजावनाय नुदोंमोन आरो गामिनि गाहाया पुलिसनो खौरां हरो। बेनि उनाव जाथाय जायगायाव सफैयो पुलिसनि मोनसे हानजाया। मख'नो गोनांदि अल्बिन्स मुन्डा आरो सुनिता मुन्डाया रंसाली सनारि गामिनि वार्ड नाम्बार 10 आव थानाय रुपमबरानि साहा बागानाव खामानि मावोमोन। गामिनि गाहायनि बायदिब्ला रायजो राजाफ्रा सन्देह खालामनानै बुंनाय बायदिब्ला गथ'साखौ बुथारनायाव बिमा-बिफायानो लोब्बा दं होनना मिथिहोदों आरो बेनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुलाफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ।